दाख्लैनि अखा हाबाय थानाय दैयाथ' दा देरदों। हेलौ गाइस, नोंथांमोनखौ फोथायाव फेसलाव दिनै खनसे गोसो गोथारै बरायनानै लाफिननाय जाबाय। आं दिनै दा मोनसे जायगायाव दंफैयो आरोना। नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था। आं मा जायगायाव दंफैयो दा नोंसिनो देखायगासिनो आरोना। नै बेयो आं नोंसिनो देखायगासिनो, देखायनो थांगासिनो। माने जों मोनसे जायगायाव दंफैयो आरोना दा। नोंथांमोना भिडिअखौ नायदो। फाग्ला फाग्ला नायलायनो, स्लुइस गेटआ बिदि बायोनो, नुवाखै? सिङाव खुरख्रबलाय ओमफ्राय बायलांबायनो। ओमफ्राय नै दैयाथ' दा देरबाय, बिराद खस्थ' जासिगोन दा माइ गायग्राफ्रा। अभार थांसिगोन नायबाथ', बेखौ खमायनोबो हाला, बारायनोबो हाला। नै स्लुइस गेटआनो थफ्लं बायखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आं दिनै बेरायफैदों आरोना। दाख्लैनो बायदों बे, ओमफ्राय दिनै गोबावजोंब्लाबो दै अखा नायबाय नालाय, दै देरनाय साननानै जों नायनो फैदों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नै बेयो सालबारि, बेंटल सालबारिनि स्लुइस गेट आरोना। जों दा सानै नायफैदों आरोना। नायदो सिङाव जों बेंटल सालबारि स्लुइस गेटआव दंफैयो आरोना। नै सालबारि स्लुइस गेट, माने बेयो दाख्लैनि अखा हाबाय थानायजों माने दैया देरबाय नालाय, सिङाव खुरख्ल'नानै बे स्लुइस गेटआ बायदों आरोना। जों दा बेखौनो नायनो फैदों। मारै बायखो जोंथ' मिन्थिला। ओमफ्राय जों गोबावजोंबाबो दिनै खनसे फैबाय आरोना। नै दैयाथ' दा देरदों, बिराद खस्थ' जासिगोन माइ गायग्राफ्रा। माथो बुंबावनो, बे हारसिंनो जाबायना, बेखौथ' मानसिया खालामनो होनबाबो खालामाखै। दा नै बिदि हालोदाव जानानै दं आरोना। बेयो मा बेंटल सालबारि स्लुइस गेट आरोना। नै फुरा गेजेरावनो थबस्र' बायखादों आरोना। सिङाव खुरग्लुंबाय हाया, ओमफ्राय सिंनिया खुरबाय नालाय, बियो बोदोलांबाय। ओमफ्राय नै दा फुरा हालोदा बिदि जानानै दं। माइ गायग्राफ्रा बिराद खस्थ' जासिगोन, बिसिना दैया लोमसावहैलाबायसिगोन। बिदिनो बिराद खस्थ' जासिगोन आरोना। बिराद खस्थ' जाबाय आरोना। ओरै थांलाय फैलाय खालामनोबो नै दालाङानो बायथेबाय नालाय स्लुइस गेटआनो, ओमफ्राय थांलाय फैलाय खालामनो हाला। ओमफ्राय नै बेजोंनोथ' दैयानो मोननाय नंला, माने बेजों दैयानो गाखोला आरोना लोगोफोर। बेजोंबो माइ गायोमोन जानांगौ, बेजोंबो लाङोमोन। ओमफ्राय दा नै दैयानो गाखोला। ओमफ्राय बेथ' बे दा बुंखासै, बिसिना खस्थ'आनो बारा जाबाय, दै बारा बांसिन। बेजों मोनसे फैनानै बाव गोलैफैयो आरोना। नै दैया बेजों मोनसे गोलैफैयो, ओमफ्राय बैजोंथ' गाखोला दैयानो। नै बेजों दैयानो गाखोला, बेजों माइ गायनो लाङोमोन जानांगौ। A few moments later. दा जों लोगोफोर माने दालांखौ नायखांनानै फैबाय। दालाङाथ' अबस्था गैयि बायखाबाय नालाय, ओमफ्राय उनाव सरकारा बेखौ गोदान खालामनायनि बेब'स्था लादों होननाय खोनादों। जों दा फैफिनबाय आरोना। नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामना होदो। थाबैनो 3K खालामना होदो, 3K जाथारनोसै आरोना। दुब्लि दुब्लि फैलायबाय नै, बिराद मोजां नुयो। दुब्लि होनबा बेफोरसो दा नै बरिया नुयो।